थालाय थालाय थांजायो गाहायजों थांजायो बा अफाय थाङो बा बेंगलाव सिंगेल फिसासो बेसेबां समायना आबादा बाबा माफ्राला खारलायबाय नोंना नङाबा दा एलार्जि जासिगोन नोंना सारि सारि आबाद दुब्लि लामायानो गाज्रि जाजोब्बायलै जोंहा भाराया 20 थाखा लायो गारिया मांखोनायासैलै जोंना मा होनो एरिका खेबसे बुंफिनलाय एरिक खेबसे बुंफिनलाय मा होनो So guys, यहाँ से हम लोग का रास्ता बंद हो गया तो like नदी है ना so like we have to cross our bike through our boat ना through a boat like they will charge per bike like 20 or something yes so let's see so first we'll have a cup of tea let's drink per bike कितना पड़ता है खयथा जागोन थाबर गारिया गंथाम जागोन दा दे हिमालय लाबोग्रो दे बिजों दालांनि फेसिलिटि गैया आरोखि ना बेखायनो नावजोंहाय खामानि गैया माथो गारियालाय हरै लांबावनांगोन बियो जायाखै डिसप्लेखौ हमनानै दोन गोरा जाबाय गाखोना थानांगोन होदो दे खौबो बोखादो बे बोजाला दा गेजेराव सोरनाबा सोरनाबा खर' गिदिंलायनोसै ब्रा खर' सालाय गिदिं आना गिदां गिदिंबायनो खर'आ आरामसे गंथामबो जायो ओंखारना होरा दे जोंसारा बाथोरि बायदि खांबायलै
नांले को हाबबावो नामा स्कुटिया हाबले गारिया गोलाव हाबजोबोलै खेबसेनो थांजोबो दा सोनो दोनबा सोगोन बे बिमाखौनो गारिया नुदों मान खैलै लांबाय जाबाय हिन्दी लारि मामा Halo, nilai, jodoh gue. बहाय सोनायखौ माबायदि मोनदों गाखोनानै नावलाय माने जायफोरा फार्स्ट गाखोयो आरोखि ना बिसोर खर' गिदिंनाय मोनगोन आरोखि औ आरो बेना मेगना बारा नुवाना स्पेकखौ दांसिनो नुवाबा माने प्रब्लेमा जाहैदों बेजों दाबो दालांनि फेसिलिटि गैया आरोखि ना गभर्नमेन्टआ दाबो नायसनाखै गभर्नमेन्ट नायसनाय थाखुरनि थाखाय अनेक फेसिलिटि जागोन आरोखि ड्राइभार टार्निंआ मारै लायो जानोलै थारैनोसो फार्स्ट टाइम सालायनोसै जोङो दिनै सुरेन्द्रपुर माबायाव थांनो नागिरदों आरोखि ना बालाफारायावहायथ' बालाफारायाव थांनो थाखाय बेजों सर्टकाट जायोबा बे नावजों बारनांगौ आरोखि ओमफ्राय बिनिफ्राय एसे गोजान थांबावनांगौ फुरा अफ र'ड गोजा आरोखि लामाथ' गैखाया नोंथांमोना नायबाय थाबाय जाबाय आरोखि ना माबोरै थाङो मारै दं लामाया जों दा ओरैसो थांगोन ओरै फुंल' बारखोदो थाखुर दङ बेयाव मोनसे बावबो दङ बेनो गैया रानबाय मा होनदों गाइस जोङो दा नाव बारखांबाय बिनिफ्राय जोङो आवगायसिगोन जोंनि डेस्टिनेसनावहाय जायगायानो गैया एकदम फुरा अफ र'ड ओमफ्राय बाइकआ स्कुटि दं ओमफ्राय हिर'नि बाइक दं बारा बोलो गैयिनि बाइक नायनोसै अफ र'ड बाइकआव मारै थाङो थाबथा लाबो थांनोसै ना माथो औ नोंनाथ' हिमालयानि जेबो अरजाया हासबारनायाबो जेबो अरजाया खुसबारना ना हासबारना होनो खुसि बे जोंना माबायासो हिर'नि बाइकआसो एसे गाज्रि जागोन स्प्लेन्डार बाइक गंसे दं आरोखि ना लेट्स सी स्प्लेन्डारनि पारफरमेन्सखौहाय औ ओमफ्राय स्कुटि दं गंसे दिनै नोंथांमोननो संकसनि लकेल ना हमनायखौ देखायनि दे जों मादि हमो बिथांमोना नाखौहाय जा साइसनि हमो आरोखि ना दंथारोलै बियो बिदि दलर थानाय खनानिखौ हमो र' बिसोरो होनानै बिथांमोना गावसिनि टेकनिक बाहायनानै बेबायदि ना हमगासिनो दं आरोखि ना बुरजा मोनबाय नाखौलाय एसे बाथोन जानो आन्था ग्रि हा नेटथ' लाबो जेला साबसिन बावगोनसो माथो ने शरीरটা आधा केजी सिगिजोब्बायसो जोंसो आयु नाया नै नैबे फिसायाव होनो थोन Oh भाई full off road खारनो लामायानो गैया ओरैबायदि जायगा फुरा अफ र'ड गोजा अखुदै फुजोबबाय लामाया दै जिंसो आरोखि ना बिनिफ्राय लेफ्ट लानांसिगोन ओरैबो थांजायो लामाया सिदाबो ओरै थांबा सर्टकाट जाबाय थालिर बागानजों हाबबाय आरोखि
बिदिनो थालिर बागान गायजोबो आरोखि ना नै जोंनि एलेखाजोंहाय गासिबो गायनाय गोजा बे थालिरा वाव बिदिनो जायो आरोखि ना थालिर बागाना मैसोआ सौलायदों हनै मैसो सौलायदों मैसो सौलायदों नै मानैजों ओरैबो थालिर बागान ओरैबो बागान गेजेरजों लामा आरोखि ना थालिर बागानजों क्रसिं खालामनानै थांबावनांगोन आरोबाव लामाया आद्रि फुलांजोब्बायलै माबा हाब्बाय आलु बोरै जाखो एरै नोंसोर बाग्रोदो आरो दै मोनसे बारबावनांगौ जाबाय नै बेवहाय दैयालाय बारा गोथौ नङा सेम बोहैनो बायदि लागाव लामायाबो हाब्रु गोजा नै बाजार मोनफैबावबायसो नै दालांसो बारबावनांगौ नै ओ भाई क्या डरावना था रे गिथावथावलै वाव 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 मा मोनफैदों जोबोर समायनालै जायगा माथो बर'दिनसो मोसादों ना मारैलाय गय बागान गोजा नै एक्चुअली बे फरेस्टआवहाय गोलैयो आरोखि ना फालास ओरै फै ओरै बेरायनायदों दा हाबलांगोन दा हाबलांगोन हाब सिगुन दंफाङा जादि गिदिर देरबाय माथो केनेका লাগিছে ভাই জঙ্গল जोबोर समायना जायगा दंफां लाइफां सारि सारि मा फट' खेबजायो नामा फट' खेबनो नागिरदों नामा अफ र'ड जोबोर साइलेन्ट जायगा आरोखि ना बेवहाय ओमफ्राय
दाउसिनफोरनि रोबै रोजाबनाय खोनागोन आरोखि जेबो दासिमावथ' जेबो जिब जुनारनि जेबो माबा गैया आरोखि नाथाय जायगाया जोबोर समायना नायनो हाग्रा गोजा जेरावबो दंफां लाइफां एकदम बुंफबनानै दं आरोखि ना जोबोर समायना दाउसिननि रोजाबनाय खोनालायो थान्दानो जोबोर मोजां जों आवगायदिनि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना भिडिअखौहाय Guys, we are going back to home. दिनै जोबोर जायगा बेरायबाय जों दा न'आव थांफिनगासिनो दं जायगाया जोबोर मोजां बेरायना फैबाय खिन्थु आंना मबाइला अफ जाना होदों आरोखि ना माखासे जेबो जोंनिखौ आधार कार्ड बानायदों थांसै मालाबा फैनोसै मालाबा Stay. Huh? Stay. Oh. guys, plan. Karena ini video update-nya saya logover. If you like the video, please like and share, and please don't forget to subscribe. Okay? Yo guys. Onkam tumbrang जाखांनानै दसे जिरायबाय जोङो जाखां लोखां दान्दिसे जिरायबाय बेयावहाय ज'नो